যারা চিনিও প্রেস মিট नायथ'नाय दाखौथाय बुकसं जों तिनार खुमलंगो चिनार खुमलंग सिगलारक दङ जों तिनार प्रेस मिट खालामनि मा फाइमेन कारन नंखा नरक साइमानो किछुखन सिगां बेलबारि गोबिन्द हल बिजेपि रे कासे प्रग्राम तंमान इंना आ जागावो जों खासे प्रेस मिट नुखा दिपर बरक आ जागावो वालाय सुलाय बुजाखा बर फाटिका तक जाखा रिफिर जाखा नै बरक जों तिब्रा मथरन कक सेल जाका आबनो जों जिबन जों गसिनाय मिया आबनो जों प्रेस खाया फायो बरक आरो दल कासे तामु लाइखा बीजेपी रंग बीजेपी तामु लाइखा जों साइनि आपसिन साकुन क्लियर न्यूज करे फियाबा जों तिब्रा मथरन जे बरक कक सेल जामाने जों आबनो बरे जों तियार मा भाषा फैया दाखौथाय बुकसं जों तिब्रा मथरन सिगला रक आजाको इनवल्व करे तिब्रा मथरन से रक आर के थांया तिब्रा मथरन बरक के थांया जों साइमनो गणतंत्र देश जे कुनु पार्टी जे कुनु मिटिं सिल खाइमानो गोबां मा बरक जों तो कसिय जों तिब्रा मथरन थांनि बरनो बं प्रग्राम बानसाल खायो नै आबो जों जिन गसिनाय मिया आर बरं बिसिं दल कासे जों जे खोना मते बं दल बिसिङो अ किसुदिन सप्ताह 10 दिन चले बं दल कासे बरं बिसि प्रब्लेम चले दङ बिसेस खाय बं आईटीएफटी बं जे एलायंस पार्टनार बीजेपी गोबां बरगाबो लाबरा खिजुरि लाइ बं दल बं दंनि चिन्ता न्यूज दङ आबगे बं दल कासे प्रब्लेम लाइखना वालाइखना तल सलाइखना आबगे आबलो रे किन्तु बर जों दोसर माने जों जे माइने मिया आरो जोंखौ इनवल्व करे तिब्रा मथरखौ इनवल्व करे अथास आं बरनो कयनाय बट अ कौनो बरक कक फेरा नांथों तामु कोन एकस चिते मथर बरदे दुसै तंग हमगा जोंसि तंगलाक जोंबो बदेबा दं हनाय कोन खाना करे को संना करचिनि जोरा सिगा आरो जोरा दिके बरे दुसै तंग हमगा जोंसि तंगला दाखौदे बुकसं आरो कयनाय हाजिं जे प्रेस मिट सानाय आ बरनो कयनाय निन कक फेरा कयनादि करै करै तेर मथरनो आम दिके दोस्तार दे जों तेर मथर कोन दिना वाले सलाय नाया जों तेर मथर समय शांति नायो जों बैलेंस नायो जों साइमुलि महाराज पार्टी बेलाय डिसिप्लिन पार्टी जागाव चिना चेराव जो डिसिप्लिन तंबायो फियाबा जों दुसर मान जों एकदम खाबे खौ जों आबनो जों गसिनाय मिया आर आन पार्टी को आबन तंनाय जे सेटक सामनाय आको फेरना नांथों जों तेर मथर जो एरें एरें अब दुसै तंगे जों मासि तंगल दाखौथाय बुकसं हासि हामबाय सारेक जराव जों किसान लगिरमानि बागै तै आनो कुलक तंनाय रंनो बेलेक हामबायमा याफोर तै आं तिब्रा मथरनि इंगै बबाग्राना पुलिनो खुलुमung याफोर किसुखन आगे कासे प्रेस मिट नुखा जे बीजेपी रगनि गोविंद हल मीटिंग तिब्रा मथरनो थाङै तिब्रा मथरनि किसु दुष्कृतकारी रक थाङै हामला खालायो हनै आबो बेलेकेन लासि मेसिया जनक जों साइमनखा किसु दिन आगे न बरक बीजेपी बाय बीजेपी वालाय सुगलाय केलेंकारि नि खानावो किन्तु बंनि बिसिङाव तामुं दं आबो चिनि दायित्वया बंनि पार्टीनि षड़यंत्र ब्यापार आ बिसिङाव जे तिब्रा मथरनो दुसिरि सामानि आबो बेलेकेन साया आं साइमानो बंगा जगे कासे षड़यंत्र दङ जों तिब्रा बाय तिब्रा न बुलायरि वालायरि तंगनि बगै बरना केबा गेसा रेखा म ताखुक संनां अबनो कयनाय जों बुकुं बारा थानसा खायै ताबो बिस्कांनि लामाव यापरि हिनन जों थां दङ बुबाग्रानि वारिया सिङै जों आ बंनि केलेंकारियाव जों गोबो गोदालगलाक तब तंलाक नै आं अबनो कयनाय जे तिब्रा मथनो अजथा दुसिरि तंमानि आबो बेलायखेन खादु साक फांनि ताई चिनि तिब्रा सारक निङैबो तिब्रा मथर निङैबो आ ककनो बरक रसायन हारकैनो सावो जे तिब्रा मथा आजगा कुनु दुष्करि हिनैनो कारण तामुङै हिमना तिब्रा मथा तिब्रा सारकनि तिब्रा दफानि बागै सामुं थां नंगो तिब्रा बासि रक जतनो सिवो कुंथाय बारा रक जतनो सिवो तिब्रा मथा सुदु तिब्रा सारकनि हामखरानि बागै सामुं थां दं तै आजगा कायसा कक खनावो बुलायनायनि फायदों तगलायनाया फायदों हनै बं प्रेस मिट किसिसा नुखा किन्तु आबरो जों थांगला जों बरगनो अनुरोध खालायो बुलाय तगलाय निजि बाय निजि इंलाखनै बरगनोसा आं कयनाय बंनो लाम हामियाव तंगियावै चिनि तिब्रा मथा फाय दफानि सामुं तांनानि बागै मताको काहामसं उरि तंगियावै जोंनो तेबो योगदान न फायके चिनि आंदोलन तेबो तारातारि सक्सेस जोंनो हनै बरनो कयनाय जों बाय गोदालै चिनि दफानि सामुं तांनानि बागै हामबाय जतनो खुलुमबाय।